गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ खुंगा नैजिथि मुंख्लं बडलेण्ड सना काप फुटबल चेम्पियनशिप बादायलायनायाव इउनाइटेड चिरां दुवार एफसिआ देरहासार। गुबुन गुबुन बोसोरफ्राव खुंबोनाय बायदि देग्लायबो क'क्राझार जिल्ला गेलेमु गौथुमनि बानजायनायाव आरो जायख्लं स्पर्ट्स क्लाबनि मददजों बनरगाव खुंफुंनाय खुंगा नैजिथि बडलेण्ड मुंख्लं सना काप फुटबल चेम्पियनशिप बादायलायनायाव इउनाइटेड चिरां दुवार एफसिआ बारहुंखा एथलेटिक्स एफसिखौ 1-0 गलनि फारागथियाव फेजेननानै देरहासार जायो आरो देरहासार बान्था 1 लाख रांजों लोगोसे ट्रफी आवग्रिनो हायो। लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय सिमलगुरियाव मोनसे गोग्गाथाव खामानि। सिमलगुरि ब्लाड ग्रुप मुंनि ग्रुपनि दैदेननायाव गोरिब सुबुंफोरखौ सहाय होनो थाखाय थैनि डनेसन होनाय हाबाफारि लादों आरो गोबां सुबुङानो बे हाबाफारियाव बाहागो लादों। बे थैखौ सोरबा गोरिब सुबुंफोर जायहा थै खम बेफोरनो डनेसन होनाय जागोन आरो रां लायालासे थैखौ होनाय जायो। मावफारिखौ दैदेनदोंमोन आफादगिरि हिसाबै बारबियास हार्दिकै आरो एसि हिसाबै हामान बिथांमोनहा। एफसिआ दिल्लीयाव बैसागो फोरबो खुंफुंदों। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दिल्ली बर' गौथुमनि जुथाइ बानजायनायाव साननैनि आबुं हाबाफारिजों दिल्ली हाटआव आगु बैसागु आरो बर' हारिमुआरि फोरबो खुंनाय जायो। मैया 10 एप्रिल 2022 खालाराव बड'लजनि सायाव सावराय मेलबो लानाय जादों। बे हाबाफारियाव बर'नि माहारियारि आफाद, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो बर'नि माहारियारि आफादनि गुबुन गुबुन दैदेनगिरि, आसामनि मानगोनां मन्थ्रि मुसुर काउगोरा ब्रह्म, बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो मावफुं सोद्रोमाफोर, आसामनि आरो गुबुन गुबुन रायजोनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बर'नि मेलेमजिबि एबसुनि बिबानगिरिफोर, जिल्ला एबसुनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे दखरा एबसुनि बिबानगिरिफोरजों लोगोसे हारिमुआरि हानजा आरो गोबां बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि, महरगिरि, दामगिरि बिथांमोना खौसेयै बाहागो लाहैदों। बनगरम गामियाव हाग्रानि मैदेरफ्रा मोनानि समाव उन्दुनाय गैयै थासारि लाबोदों। उदालगुरि जिल्लानि धनसिरि डिभिजननि ननै फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय बनगरम गामियाव कालिंदुवार हाग्रामानिफ्राय माखासे मैदेरा जुब जुब अखाजों लोगोसे गामियाव फैनानै रायजो राजाफोरखौ सानब्रैसो सिगांनिफ्रायनो उन्दुनाय गैयै थासारि लाबोनानै होफैदों। गोबां नखरनि न' आरो गायनाय गय नालेंखर बिफांफोरखौ बोफायनानै सिलिंखार खालामदों होननानै मिथिनो मोन्दों। मैदेरजों खहा खालामजानाय रामाय नार्जारि मुंनि लाइमोना अनसुंथाइ मोनफिननो थाखाय खौरांनि गेजेरजों सरकारनिसिम आसा थिहरदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बिजनी जोंमायाव स्वरुप स्थिति प्रसार संसद सा सानजानि मावफुं मेल जादों। मैया चिरां जिल्लानि सिङाव बिजनी जोंमा रेसिडेन्सियेल ओइचएस स्कुलाव स्वरुप स्थिति प्रसार संसद सा सानजानि मावफुं मेल जादों। मिरु संसदनि अधिनायक रमेश चन्द्र ब्रह्म आफादनि दैदेननायाव जानाय बे मेलाव मिरु संसदनि पारमार्थिक नायक कनस्यम बसुमतारी, प्रचारक टेपेश्वर ब्रह्म, बेदां ब्रह्म, प्रबीण कुमार ब्रह्म, उप अधिनायक शरद ब्रह्म, सह संसद नायक सनेश्वर ब्रह्म, मावफुं सोद्रोमा मनिन्द्र कुमार ब्रह्म, डनेल बसुमतारी, चारु ब्रह्म, महेश्वर ब्रह्म, शास्त्र नायक बिनोद चन्द्र ब्रह्म आरो गोबां मिरु जिल्ला आन्चलिक संसदनि आइ आरो आफामोनहा बाहागो लाफैदोंमोन। जोबोद दुखुनि खौरां, सासे बर' फिसानि जिउ खहा। मैया जुब जुब अखा हानायनि समावनो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बागुलामारि गामिनि खाला बर'नि फिसाज्ला अनसुमा बर'खौ मैया मोनाबिलि 5:30 रिंगायाव हरखाबै सारअन्थाइ गावनायाव जिउ गोमायो। आसाम रायजो बिजेपि दोलोआ गुवाहाटीआव गावसिनि दोलोनि 7 मावथिफोरखौ एरनदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिजेपि पार्टीनि बेरेखा खामानि मावनाय आरो गाज्रि हाबायाव लोब्बा थानायनि थाखाय रायजो बिजेपिनि आफादगिरि पबेश कलिताया 7 बिजेपि मावथिखौ एरख'बाय। एरख'जानाय बिजेपिनि मावथिफोरनि मुंफोरा जादों जुनु दास, सरस्वती चक्रवर्ती, राजुमनि डेका, सान्तना ठाकुरिया, रुपाली मुखार्जी। बे बारनिफ्राय स्टेट बेंक अफ इन्डियायाव खामानि मावग्रा सुबुंफ्रा कास्टमारखौ रायनो एबा गाज्रि बेबहार खालामनो हानाय नंला। एसबिआइआ मोनसे नटिस फोसावदों दि सोरबा कास्टमारखौ रायोब्ला बै कर्मचारिनि हेंथायै फोरमायथि होनो हासिगोन आरो बिनि सायाव बेंकआ गोख्रों राहा लासिगोन होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बेरगावआव मैयानिफ्राय सुपार डिभिजन लीग फुटबल बादायनाया जागायबाय। बेरगाव उत्सव बिद्यापीठनि गेलेग्रा फोथाराव मैयानिफ्राय सुपार डिभिजन लीग फुटबल बादायलायनाया जागायबाय। बेरगाव जिल्ला गेलेमु आफादनि बानजायनायाव खुंनाय बे सुपार डिभिजन लीग मेचखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि गेलेमु आरो लाइमोन जौगा अनसाय बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ। गेलेनाय हाबाफारिखौ बेखेवनाय समाव आइएसएलनि बारग' गेलेगिरि दुर्गा बरा नुजाथिना गेलेगिरिफोरनि गोसोआव थुलुंगानाय होयो। बे हाबाफारियावनो गेलेनायनि सिगां आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो जिल्ला गेलेमु आफादनि आफादगिरि बिनोद राभाया।
लोगोसेनो बे हाबाफारियाव कलाइगावनि बारग' MLA महेश्वर बर', डिमाकुसि गेलेमु आफादनि नेहाथारि दीपक बर', डिमाकुसि अर्गेन क्लाबनि आफादगिरि रिन्दाव दैमारि, NSDN प्रबेटर आफादजों लोगोसे गोबां गेलेमु दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।